Hello friends, Bodo by Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ दा ITI क'क्राझार बेनिफ्राय काजिगावआव साख्रि ओंखारदों कन्ट्रेक्चुअल बेसिसआव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन फिक्स पे सेलारि मोननाय जागोन आरो लोगोसे SSC SD कन्स्टेबल एडमिट स्टेटासा मा जाखो जों बेनि सायावबो नायगोन दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबगोन आरो जायफ्रा बड' जब इनफ'आव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन लोगोसे गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्किमनि ल'नि बागैबो नोंथांमोनाहाय आपडेट मोननो हागोन दा जोङो गोबाव खालामा फार्स्टआव जों ITI नि साख्रिखौ नायगोन बेयाव क्राइटेरिया गोरोबनाय लोगो लोगो नोंथांमोना हागोन दा बेखायनो आं फैखाबाय अफिसियेल साइटआव लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना इन्टारभिउसो होनांगोन वाक इन इन्टारभिउ थांनानै डाइरेक्ट सेन्टाराव थांनानै नोंथांमोना इन्टारभिउ होनांगोन आरो जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना बेयाव थांनो हागोन स' बिनिफ्राय बेयाव जों नायनोसै अफिसियेल PD फाइलआ बेनो 11 मान्थस नोंथांमोना कन्ट्रेक्ट बेसिसआव साख्रि मावनो हागोन आरो बे इन्टारभिउ जागोन क'क्राझारनि दाउलिगुरि गामियाव चन्द्रपारा पोस्ट अफिसनि सिङाव दङ बेयाव थांनानै नोंथांमोना इन्टारभिउ होनांगोन 9:30 निफ्राय 11:30 रिपर्टिं टाइमाव दङ बेयाव नोंथांमोना सहैनांगोन अके देन बेनिफ्राय नोंथांमोननि सेलारिया जाबाय माखासे पोस्ट वाइसआव दङ दा फार्स्टनि पोस्टआव ITI काजिगावआव ओंखारदों बेनो जाबाय भकेसनेल इन्सट्राक्टर दङ इलेक्ट्रिशियान ट्रेडनि सायाव आरो बे नोंथांमोना सासेल' पोस्ट मोनदों 2 फेब्रुवारियाव जागोन बिनि इन्टारभिउआ बिभक नङाबा डिग्री इन इलेक्ट्रिकेलाव थानांगोन नङाबा इलेक्ट्रिकेल नोंथांमोना इलेक्ट्रनिक्सनि सायाव इन्जिनियारिं खालामनो दङबा बे पोस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो बेयाव गोबां रोखोमनि क्वालिफिकेसन दङ अर होनाय दङ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला अब्ला साबसिन जायो दा बेनिफ्राय बेनि बेथना जाहैबाय 14,000 फिक्स पे नोंथांमोना पर मान्थ मोनबाय थागोन अके स' बेयाव नोंथांमोना मोनदों बेयाव गोबां रोखोमनि क्वालिफिकेसन दङ बेवहाय नोंथांमोना गोरोबदोंबा नायदो स्क्रिनशट खालामना ला अब्ला नोंथांमोना डाइरेक्ट इन्टारभिउआव थांनांगोन डेट वाइसआवहाय दा बेनिफ्राय ITI काजिगाव दंबावो आरो बेनो जाबाय जुनियर इन्सट्राक्टर दङ मेसन ट्रेडनि दङ नोंथांमोना मोनदों आरो बे 1 पस्ट दङ आरो 2 फेब्रुवारि सेमानो थ' बिनि क्वालिफिकेसना जाहैबाय बिभक नङाबा डिग्री इन सिभिल इन्जिनियारिं नोंथांमोना दङबा हागोन आरो जुदि गैयाबा अर होनाय दङ बेनिफ्राय एक्सपिरियेन्स 1 इयार नांथारगोन होमबासो नोंथांमोना बे पस्टआव हागोन टिचिं लाइननि जानांगोन अब्ला नोंथांमोना हागोन देन बेनिफ्राय बे पस्टआ कन्ट्रेक्ट बेखायनो बेबायदि माखासे ITI सेक्टराव बिदों देन ITI क'क्राझाराव ओंखारबाय भकेसनेल इन्सट्राक्टर दङ प्लाम्बारनि बेयावबो सासेल' दङ स' नोंथांमोननि डेटआ सेमानो दङ बेयावबो नोंथांमोननि फरायनाय सेमानो दङ फिक्स पे नोंथांमोना 14,000 पर मान्थ बेयावबो मोननो हागोन देन फैबाय ITI क'क्राझाराव वर्कशप एटेन्डेन्ट दङ सासे दं पस्टआ गासैबो सासे 10 पास खालामनानै लोगोसे मा नांगोन NTC एबा NAC एबा STC अर क्लास 8 पास होनना बुंदों विथ NTC बा NAC बा STC थ' नोंथांमोना बिदि दङबा हागोन आरो 11,418 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन स' बिनि नोंथांमोना मिथिबाय बैसोआ गाहायसिना 21 इयार्स दा बेनि जौसिन बैसोआ 45 इयार्ससिम 31 जानुवारि 2024 लादों बे समनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ गोरोबनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै लोगोसे अरिजिनेलखौ लांफाजोब बेनिफ्राय नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होबानो जाबाय आरो फट' गांसे नांगोन लोगोसे बाय'डाटा एबा CV नोंथांमोना नांगोन अके स' बेखौ लांफानो दाबाव आरो लोगोसे एक्सपिरियेन्सफोर दङबा लांफाजोब जाहाथे नोंथांमोनाहाय सर्टलिस्ट जानाय बायदि एबा साख्रि मोननाय बायदि दा नोंथांमोना मिथिबाय दा बे नोंथांमोना 11 मान्थस नोंथांमोना मावनो मोनगोन ITI कलेजाव बा स्कुलाव नोंथांमोना मोनगोन दा बे जाबाय BTC गभर्नमेन्टनि आन्डाराव कन्ट्रेक्चुअल बेसिस बेखायनो नोंथांमोना बेयाव जायफ्रा गोसो दङ थांनो हासिगोन स' दाना फैबाय SSC आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो SD कन्स्टेबलनि एडमिटआ स्टेटासा नटिसआव मा जाखो दा गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ मानोना एग्जामा 20 फेब्रुवारिनिफ्राय जागायसिगोन नोंथांमोननियाव अके दा बे एडमिट कार्डआव क्लिक खालामनानै नोंथांमोना फैनांगोन नटिसआव स' बेयाव फैयोब्ला दासिमबो एडमिटआ जोंहा फैयाखै स्टेटासा जानो हागौ बेखायनो आसामनि एबा नर्थ इस्टनि एग्जामा एसे लेट जानो हागौ बेखायनो बिथांमोना रिलिज खालामाखै दा नोंथांमोना लासैनो मोनगोन दा जायखिजाया थाबैनो बे सप्तायाव मोनगोन आरो नोंथांमोननिया जायखिजाया नोंथांमोना मोनसिगोन SSC नोंथांमोननि CPO एबा SI लेभेलाव 15 फेब्रुवारि जानाय लोगो लोगो आरो गोदान भेकेन्सि फैसिगोनलाय जेराव डेली पुलिस SI बेनिफ्राय CRPF SI दा BSF दङ SI लेभेलाव आरो लोगोसे नोंथांमोना गोबां रोखोमनि SI मोनगोन CPO नि आन्डाराव जोबोर मोजां साख्रि